लैथोआ रानलांथों हाजोआ हायलांथों थेवबो आङो सना नोंखौ बावनाय नङा। Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदानै फैनो गोनां मोनसे अफिशियेल आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलावहाय नुनो मोनगोन। बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जाहैबाय एलपि स्कुल। ओमफ्राय लोगोफोर, बे मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर, बे मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो दायो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि सुदेम सना रामचियारी बिथांजों लोगोसे बर'निनो जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि रबिन सिंह बिथांमोनखौ बे गोदानै फैनो गोनां एलपि स्कुल मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां एलपि स्कुल आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलावहाय नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां एलपि स्कुल आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ जोङो नुनो मोनगोन हाम्फु सिनि प्रडाक्शन YouTube चेनेलावहाय। लोगोफोर, नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां एलपि स्कुल आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आसा खालामो हाम्फु सिनि प्रडाक्शन YouTube चेनेला बे गोदानै फैनो गोनां एलपि स्कुल आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन। लोगोफोर, बेनिनो शुटिंनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। लैथोआ रानलांथों हाजोआ हायलांथों थेवबो आङो सना नोंखौ बावनाय नङा। लोगोफोर, दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।